आच्छा मिस लाइमोन बसुमतारी, नों गाबोननिफ्राय क्लासाव फैनो हासिगोन। ओके सार। थैंक यू सार। थैंक यू। जाथाया जा जानांगौ जानानै थांबाय बियाय, फैनायखौ रावबो हमथानो हाया। मा रायलायो? सोरां बारां रायलायदो बियाय जामायजो। फिसौआनो अन्थाव बाथाव जाथारबाय जामायजो। आहार गारै गथ', हरावथ' बिमाखौ नागिर नागिर बुरलाबायथारो। दा फिसौनि मोखांखौ नायनानै मिलायलायोब्ला जावैसोनो माबा गोदान राहा खालामनाया एसे साबसिन जासिगोन नामा जामायजो बियाय? नोंथांमोनहा खलाब्लालाय लाग्रानाव एसे सोंजागोन। सोंनायनाय माने गावहानो दिगदार, अफिसखौ मालाय बोरै गारनो? नोंथांमोनहाबोसो ओजोंहानो ना ओजोंहानो? आंनिब्ला ओरैब्लाबो न'आवनि मालायखौ होस्लायस्लाय बिबोनांखौनो होबा माथो जागोन? बिब'नि फिसा बलेथे गावनिनो फिसा। साबद्रायसोलै बियाय जामायजो। मालायजों बहा जानो, सिमांखौनो नारसिननांगौ जाबाय। नङाबा गथ'खौसो खस्थ' होनाय जागोन। मिलायलायोब्लाथ' गथ'फोरनि मोजांब्लानो जोंनिबो मोजां। आंहा बावहाय जेबो बुंनांगौ गैया। ओहो आयै, आं दानलानो हाया। बेला थैनाया अखाबो दानसेयानो जायाखै। जों नोंहाव नोंखुनजो जयै फिसौनि खोथाखौ सिन्था खालायनानैसो बे थिरांखौ लादों आफा। मानसिफ्रा आंखौ मा सानगोन, मा बुंगोन? बिसि थैनाया बोसोरसेयानो जासोबायनो हायै, आरो बेबो असे बिब्रांजों। ओहो आयै, बे जानो हाया। मानो हाया आइ? खैफोदा जाबाय जेब्ला हाया होननानैथ' जाया। नों नङा दै, अनखांनि मोखांखौ नायनानै गं बायनांगोन आइ। आयै, नांगौबा आं ओरैनो थाहैनानै खांहैगोन। थेवबो आंखौ बे हाबायाव दानारसै नोंसोरो। नोंखौ जों नारसिनाखैलै आफा। फिसौआ बिमा मावरिया जानायखायसो बिमानि हांमा दोननो बानानै नोंनि गथ'नि मोजांनि थाखाय सानै हयै जों बे जोबथा थांखिखौ लानाय जादों। फारसेथिं नोंथ' सानसे नङा सानसे जायखिजाया सोरबा सासेजोंथ' हाबाया जाफिनखानांगोन। हाबाया जाखानांगौ, नाथाय गावनि असे बिगुमैजों आं बोरै? बिगुमै बिबोनां गसे होननानैथ' मालायखौ होयोब्ला गथ'आ खस्थ' मोनगोन होननानै जों दिनै न'नि खाजों न'नि होनो होननानै जोबथा थांखियाव थाबथाहैबाय आइ। ओरैनोब्लाबोथ' नोङो नंगुबै नङाब्लाबो सानसे नङा सानसे सोरबा सासेजोंथ' हाबा जाहैखानांगोन। हाजार बुङा हिनजावनि फिसाया मालायनि फिसाय। आफा, बे जोनोमाव आं नोंसोरनि फिसा जानानै बेबायदि जानांगोन, खोनासंनांगोन होननानै मिन्थिखायोमोनब्ला आफा, आं नोंसोरनि फिसा जानानै उजिफैनाय नङामोन आफा। सिमाङै जों जाबाय संसारनि नायदावनानै मुजुब्लाबो गावनि बिखायावहाय, नायगौना मुजुब्लाबो गावनि आथिङाव, गासिबो इसोरनि गेलेनाय सिमाङै जानो लुबैनाय मोजाङै। बिदिबा इसोरासो बिबोनांजों हाबा जानांगौ होननानै नोम्बाजोखौ फोथैदों नोंनि बायदिब्ला? गेदेरफोरनि बुंनायखौ गनायनानै लानाया जों उन्दैफोरनि हाबा। नोंलाय बबेनिफ्राय देरसिन लावसिन जाना फैखो आंखौ बुजायना लाहोनो? जायख्लं, आं नोंनि बिदा। साननो हानाय मेलेमा नोंनिख्रुइ आंनाव बांसिन दं। नोंखि सिमांनाव सोंना नायफेरदों सासे फरायफुनाय हिनजावसा गथ'आ आं बायदि बालन्दाजों हाबा जानो बियो राजि दंना गैया? बिनि आजोलि गोसोआ बे रावखौ मोननानै बियोखि घन्टासेबो मोदै हुगारालासे दं होनना नों बुंनो हागोन?
बिनि बेसेन गोसा रंजालि समा बेसेबांदि सहाय हायै बिस गोनां जादों नों मा मिथिनो जायख्लं? नङा जायख्लं, नों सिमांखौ लायोब्ला नों दा आरो आइ आफामोनहा आरो गुबुनफ्राबो सानगोन आं नोंखौ बरायनानै गावनि बिनानावखौ होदों। बाजै, नों आंखौ बबे दुखुनि लैथोआव गब'होनानै गालांखो बाजै? जायख्लं, मोजां मोननाया मोनसे गेलेजानाय जिराद नङा। बेयाव हाबनानै दङ सोरगोनि सुख गोजोन, नङाबा हांमानि अरगें, जाय अरगेंआ दोहो दोहो खामग्लिना मानसिनि इयुनखौ हांगार खालामो। हे आइ बिमा महामाया, नों बिमायाबो सासे नारी, नों मिथियै गैया नारी माहारिनि सुखु गोजोना बहा दं? आयै, सानसे समाव आं नों बिमानावनो आरज गाबनानै बिदोंमोन आंनि जिउनि मोदाय जानांगौ होननानै जायख्लंखौ। आयै, बे आंनि जिउनि मोदाय जायख्लंआ नै नोंनि सिगाङाव दाबो गसंनानै दङ। नाथाय दिनै बे जिउनि अनसुला मोदाया मोनसे फिसा जेंना सुस्रांनायनि भावजों आंखौ गुबुन लामाजों सरजेर हरोबा आं मा राहा खालामबावनो? आयै, आंनि समायखौ आं लाखिनो नाजाथारगोन। आयै, आंनि समायखौ लाखिनाया आंनि धोरोम जानांगौना ना जानाङा? गोहर आयै, आंनो बोलो हर आंनि समायखौ लाखिनो। दिनै नोंहा मा जादों? आगोलनि हाफाइलखौबो नोंनो बांसिन लोंबाय आरो बेखौबो? दखानाव जौआनो जोबदों ना राङानो जोबदों? हामालै, थारैनो सिङाव माबा मोनसे गुलुं गुजुं दंथारो। ओइ लोगोफोर, नोंसोर सिरि सिरि बामब्लेमा वें वें होननाय बायदि मा रायलायदों? हो? नोंसोर लोंग्राल' जा। दे लों। गुरु, नैबे टमेट'खौ नाय। बे टमेट'आ टमेट'यैनो थागोन। माबोरै जानो? गोथाङै ना सातनि? नाजों ना बेदरजों? ना पियासजों थाव गोथां लगायना खाजि? थेवब्लाबो बे टमेट'आ टमेट'। I am all in all टमेट'। नाथाय गुरु, दिनै बे all in all टमेट'आ सिंगेल आइटेम जानानै नुदों। मोनस्नि गाबनि
राम बोरलाया अखा गैया जोमै गैया माब्रै सोमजिखो बेथ' नेचारेल नङा आर्टिफिशियेल जायख्लंसो नोंसोरनो आं खिन्थादोंमोन बे पार्टिया जोंहा गोदान मानि गदाय बाजै मोननायनि बेथ' खुसिनि बाथ्रा नाथाय लोगो नोंनि मोखां नोंनि मेगनावथ' खुसिनि जेबो दिन्थि गैया आच्छा गुरु नोंनि गदायमानि बाजै गोदान जागोन ना सोर तुमेथ' मा होनदोंमोनलाय नों नोंनि गदाय बाजैमानि बाजै गोदाना सोर होननानै सोंदां तुमेथ' आंनि बाजै गोदाना सिमां मा बे जोंनि खुसिनि पार्टि नङा नोंनि होनाय जौखौ जों लोङा नों हारसिं लों थौ थांसै थौ प्लिज लारा बायताल तुमेथ' बाथ्रायाव दं माबा मोनसे मोननांगौब्ला माबा मोनसे खोमानानै लानांगौ जायो नोंसोर मानो बुजिया जों बुजिया जायख्लं नोंनोथ' मिथिगौ सिमाङा रावखौबो मोजां मोनफेराखै बियो नोंदाखौबो मोजां मोननो हाया थैब्लाबो थांब्लाबो हाया बियो खालि नोंखौल' आरो नोंबो सिमांखौल' मोजां मोनो गुरु नों सोलोंसानिखौबो खोनासं सिमाङा बे जोनोमाव नोंनि अनगा गुबुनखौ जुलि लाया राइट नोंखौ मोनाब्ला सिमाङा थांनानै थानाय नङा इट इज अलस' राइट बे रावा सैथो नङाब्ला I am also not all in all tomato नोंसोर बुंबानो जाया बाथ्राया गासैबो थिग जाखाजोब्बाय सिमाङाबो राजि जाखाबाय जायख्लं जिउनि मोदाय होनना गोसोनि मन्दिराव फजना फुजिबोदोंमोन आं नोंखौ नाथाय हांमा थालांनोसै रजे बे जोनोमाव जायख्लं बे जोनोमाव आं नोंखौ मोनाखसै बै जोनोमाव आं नोंखौनो नेनानै थाहैगोन जायख्लं नों नों खावलायनाय बाथ्राखौ लानानै आंनि समाय लानायफोरखौ फोरबाय गुमैजों हाबायाव जिरायनो थाखाय गोसो खुसियै आं बेलासि फैनानै थाफैखाबाय नों मैया बाराद्राय लोंफ्लांदों जायख्लं अब्लाबो नोंनि नंखाय बाथ्राफ्रा फंसेबो गाब्र'आखै जायख्लं नों दाबो एसेबो सोलायाखै गोदोनि जायख्लंआ जायख्लङैनो दङ नाथाय नों दानिया फावथिना दिन्थिनो गोरों जाथारबाय
आं मा बावदिना दिन्थिगोन जायख्लं नोंखौ हालोदानो थिनदों नंखाय बुंनोबो सिमां मैया हराव आं माबोरै फैया खोनासं समा मोनाबिलिनि थिग 8 बाजि आयै फिसालाय गामाखालि लोंफेरा दिनै मा जाखो सोर लोंहोखो मा जाखो सोर लोंहोखो रावबो लोङाखै बाजै गोदान मोननायनि लोगोफ्रा जाबिनायखाय आंसो लोंहोनांदों सालाफ्रा गावसोरबो लोंबाय आंखौबो बिबाय थां आइ थां नों गुमै उन्दैखौ गावनि रुमाव लांनानै फुथुनानै दोनहैदो थां नों गावनि साननाय नंखाय फावथिना महरखौ नखर आरो आंनि सिगाङाव दिन्थिनानै गावनि जिउमाखौ बेसेबां खस्थ' होनानै लागासिनो दङ बेखौ आंनि अरगा सोर मिथिनो जायख्लं दाबो नों नोंनि बिखायाव दांनानै नाय नोंनि बिखायाव अरगें हाजो खामग्लिनाय बायदि दोमो दोमो खामग्लिगासिनो दङ जायख्लं सना नों दुखु दालासै बे मुलुग संसारनि सोरनि आंगोनि सोरनि अरायनि मेगननि सिनायनाय खालि सानैनि May I come in, sir? Oh, Miss Lyman. Welcome. Please sit down. Thank you, sir. सारा मानोबा लिंहरदोंमोन? Yes, Miss Lyman. नोंहा मोनसे गोजोनथाव खौरां दं। मा गोजोनथाव खौरां, सार? नैबे हेपि मेरिज इनभाइटेशन कार्ड। बेनि सिङावनो नोंनि कलेजनि लोगो बेनो ब्राइडग्रुमा बेनिनो पार्सनेल लेटार दं। मिस लाइमन जोंनि स्कुलनि अथरिटी रुल्स एंड रेगुलेशन मथै जिखुनु लेटारखौनो जों हायार अथरिटीया नायग्राब्ला बिगुमानो जों हेन्ड अभार खालामनाय जाया। लेटारखौ नों मोजाङै फरायहै बे हाबायाव थांनाया नोंनि थाखाय जोबोद गोनां। ओके सर। मे गॉड ब्लेस यू। थैंक यू सर। लाइमोन खाफाल मोजाङाव थाखि थुखि नोंनि थंखौ मोननानै हाखु दाखु लिरहरनाय जाबाय। मोनोब्ला मोजाङै फराय। लोगो खाफाल गाज्रियाव आब' बेलाया दानथाम आगोल बे संसारखौ नागारनानै जोंनिफ्राय अरायनि थाखाय आंगोलांबाय। लाइमोन
दिनै आं आब'नि बे लांदां जायगाखौ सुफुंनो गोसो खुसियै गुमैजों हाबा जानो ओंखारबाय। लोगो, नों आंनि बे हाबायाव लोगो हिसाबै नङाब्लाबो न'खरनि मानसि हिसाबै फैथारनांगोन, नङाब्ला आं जोबोद दुखु मोनगोन आरो गोसोआव हांमा थागोन। हाबानि अक्ट'खौ इनभिटेसन कार्डआव नाय। नोंनि बिबाजै उन्दै सिमां। दिनैनो सिमांजों जायख्लंजों गोसथोलायो। नों मिथिया नामा आदा? आरो बिसोर मालाबाबो गारलायनो हानाय नङा। नों मानो सिमांखौ हाबा लानो नागिरखो आदा? नै सोमखोर बिफा, मा? जों फैथ'। बियाया एसे जिरायथ'। आच्छा, दानाथ' आंनि पुरहितनि खामानिया जोब्बाय। दा हिन्जाव गोदाननि बिफाया अन्नानै बे गावनि फिसाखौ आखाइ हमना हैदो। मा जाखो जायख्लं? मा जाखो? सिमाङा बिस लोंबाय। सिङाव हाबनो दालुबै, बेवनो वाइट खालामथ'। प्लिज डक्टर, पेसेन्टखौ जेब्लाबो बासायनांगोन। इसोरनि सायाव फोथायनाय ला। आंनि खाफाला मानो एसे सुनि जाखो? बिब'आ थैबाय, बिनानावबो थैबावबा मा जाबावनो बियाय? जायख्लं। जायख्लंआ सोरनि मुं? जायख्लं। सिमां सना, नों आंखौ गारना दाथां सिमां। सिमां, नों आंखौ हारसिं गारना दाथां। जायख्लं,
नों आंखौ निमाहा होदो नोंनि साननायखौ आं सुफुंनो हायाखिसै जायख्लं नोंखौ बे जोनोमाव मोनाखिसै बै जोनोमाव आं नोंखौ नेनानै थागोन सिमां सना नोंखौ आं मोजां खालामगोन आं नोंखौ मोजां खालामगोन आं नोंखौ मोजां खालामगोन डक्टर प्लिज प्लिज सिमांखौ बासायनांगोन मा नांगौ आं बेखौ होगोन थेवबो I am sorry. सिमांहाय लाइमोन जाय न'खौ खेबसे गारनानै थांदोंमोन न'खौ आरोबाव गारनानै जाफैनोसै लाइमोन नंगौ लाइमोन बे नंखाय उन्दै गथ'नि हास्थायनाया बेनोबो नोंखौ नांगौ नों अनखां बिमादै जानानै अनखांनि बिमानि हांमाखौ आबुं खालामदो लाइमोन नों गैयिनिफ्राय आंनि न'आ रावबो बास्रिनाय बायदि जाथारबाय दा नोङो बे न'आव थाफिननानै नों लोखि जानानै आंनि न'खौ खोमसिनिफ्राय सोरां खालामफिन इसोरा जा खालामो सानै हयैसो खालामो खाफालनि लिरनायखौ रावबो दानखानानै गारनो हाया न'आवनि फिसा न'आवनो थालांदो आइ बिहामजोफोरनि मुङैनो थिनानै दोनखादां बेफोर दिनैनिफ्राय नोंनिसै जायनि गोरबो नोजोरा आंनि फारसे गैया आं सोरनि थाखाय आं बे न'आव थालाङो आंनि जानानै लाइमोन आंनि जिउनि लोगो जानानै लाइमोन आं नोंखौ गोसोआव गोबां दुखु मोननाय जाबाय नों आंखौ हायोब्ला निमाहा होदो गोरोन्थिया आंनिनो जायख्लं गावनि असे बिदाखौ